खुलुमबाय लोगोफोर, डियार ब्रह्म चेनेलनि खौरां नायगिरि गासैबो रायजो राजा नोंथांमोननिसिम गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे गोदान खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। आरो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनोब्ला नोंथांमोनहा बेबादिनो गोदान खौरांनि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ अरुणाचल पुलिस आरो आसाम राइफल्सआ काक'पथार गाग्लोबनायजों सोमोन्दो थानाय आलफा आइनि सासे सोद्रोमाखौ खायो आरो गोबां बिबांनि हाथियारफोरखौ जब्द खालामदों। गुवाहाटीनि मोनसे फ्लेटआव सासे सिख्लानि गोथै सह मोन्दों। मणिपुर पुलिसआ थौबाल आरो इम्फलाव गोख्रों अपारेशन खालामनाय समाव 4 उदखारिफोरखौ हमनो हादों। पेट्रलाव दै गुबुंले जानायनि अजद दैखांनायनि उनाव गौरीपुर पेट्रल स्टेशनाव रागा जोंखांदों। 57 बोसोर बैसोनि थगायसुला आयुर्वेदिक डक्टरखौ देरगाव पुलिसआ आयेन बेरेखा खामानि मावनायनि दायाव खायो। आसाम गभर्नरआ छठ पुजानि गाहाम हामलायथि हरो आरो सिबियारिफोरखौ फोथायनाय आरो साखोन-सिखोन लाखिनो थाखाय थुलुंगा होदों। 2 गल्ड मेडेल देरहानो हादों हिमांशु सिंह दैमारिया। आसामनि गिबि मन्थ्रिया जुबिन गार्गनि लेगेसिखौ जौनि अनगायै देंखोनि गेजेरजों संरैखा खालामनायाव गोसो होदों। दानिया फैदो आबुं रादाबाव। गिबि खौराङावनो दङ अरुणाचल पुलिस आरो आसाम राइफल्सआ काक'पथार गाग्लोबनायजों सोमोन्दो थानाय आलफा आइनि सासे सोद्रोमाखौ खायो आरो गोबां बिबांनि हाथियारफोरखौ जब्द खालामो। अरुणाचल प्रदेश पुलिस आरो आसाम राइफल्सनि मोनसे जुथाइ अपारेशनाव 26 अक्ट'बर खालि फुंबिलियाव नामसाई जिल्लायाव इउनाइटेड लिबारेशन फ्रन्ट अफ आसाम इन्डिपेन्डेन्ट आलफा आइनि सासे सोद्रोमाखौ खायो। हमजानाय सुबुंखौ आसामनि तिनिसुकिया जिल्लानि बारेकुरिनि अनुपम दहतिया होनना सिनायथि मोननाय जादों। बिबानगिरिफोरा फोरमायनाय बादिब्ला बिथाङा थांनाय 17 अक्ट'बराव काक'पाथरनि आर्मि केम्प गाग्लोबनायाव लोब्बा दंमोन। हमजानाय समाव रैखाथि हान्जाफोरा गोबां बिबांनि हाथियार आरो गुलि बारुदनि थुख्रा जब्द खालामदों, जायनि गेजेराव दं गंसे एमकिउ राइफल, 151 राउन्ड गोथां गुलि बारुद, गंसे बथल ग्रेनेड, मोनसे राइफल ग्रेनेड। मावख'गिरिफोरा बे अपारेशनखौ अरुणाचल सीमायाव उदखारि हान्जाफोरखौ खमायनो थाखाय सोलिबाय थानाय नाजानायाव मोनसे मावखान्थियारि जाफुंसारनाय होननानै बुङो। नैथि खौराङाव दङ गुवाहाटीनि मोनसे फ्लेटआव सासे आइजोनि गोथै सह मोन्दों। पुलिसआ जाथावगौ फेग्रा मुवा बाहायनाय आरो मोजां मोनलायनायनि त्रिक'णआव लोब्बा थानायनि सायाव नायबिजिरगासिनो दं। 22 बोसोर बैसोनि रिया राजबंशी मुंनि सासे आइजोखौ गुवाहाटीनि हाथिगावनि लक्ष्मीनगर ओनसोलाव भारानि एपार्टमेन्टआव गोथै सह मोननो हादों। बे जाथाया शुक्रबारनि हर गेजेराव खौरां मोन्नाय जादों। पुलिसआ फोरमायनाय बादिब्ला गोथै सहखौ बिसनायाव कम्बलजों खोबथेनानै मोन्नाय जादोंमोन। बे एपार्टमेन्टखौ रहन काश्यपआ भारायाव लादोंमोन, जायखौ नयन दास होन्नाबो मिथिनाय जायो, जाय बैयाव गावनि अनजालि बिसि बन्जिता राभाजों थायोमोन। थामथि खौराङाव दङ मणिपुर पुलिसआ थौबाल आरो इम्फलाव गोख्रों अपारेशन खालामनाय समाव 4 उदखारिफोरखौ हमनो हादों। मणिपुर पुलिसआ 25 अक्ट'बर खालि इम्फल आरो थौबालाव गोख्रों अपारेशनाव 4 उदखारिफोरखौ खादों। थौबालाव 2 प्रिपाक प्र सोद्रोमाफोर राजकुमार नेभि मैते आरो थंगम र'नाल्ड सिंहखौ हमनो हायो। पुलिसआ गंसे हेन्ड ग्रेनेड आरो मबाइल फन बोखांनो हादों। इम्फल सानजायाव केसिपि थाइबां नगानबानि हुयाम रामेश्वर सिंहखौ मबाइल फनजों ट्रेक खालामना खायो। इम्फल सोनाबाव KYKL नि हेमारजित लिसांटेमखौ हमबाय। पुलिसआ मबाइल डिभाइसफोर आरो आइडि कार्डफोरखौ बोखांनो हायो। पुलिसआ फोरमायनाय बादिब्ला बे हमनायफोरा ओनसोलाव उदखारिफोरनि खामानिफोर आरो रां जाख्ल'नायनि दबथायनायाव मदद खालामो। नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। ब्रैथि खौराङाव दङ पेट्रलाव दै गुबुंले जानायनि अजद दैखांनायनि उनाव गौरीपुर पेट्रल स्टेशनाव रागा जोंखांदों।
शुक्रबारनि बेलासियाव मटरझारनि नायरा एनार्जी महाबीर अट'मबाइल पेट्रल पाम्पआव पेट्रलखौ दैजों गलायनाय जानायनि अजद सोरांनायनि उनाव दुंहाव थासारि सोमजिदों। जाथाया अब्ला जागायजेन्दोंमोन जेब्ला सासे मटर साइकेल सालायग्रा रेजिस्ट्रेशन नम्बर AS17J1970 आ पाम्पआव थाव सोगासिनो दंमोन। गाखोग्राया पाम्पआव फैफिनदोंमोन, जायनि जाहोनाव दुंहाव थासारि सोमजिदों। पुलिस आरो धुब्री साप्लाइ बिफानआ जाथायथिलियाव सौहैयो। आनजाद नायनो थाखाय पेट्रलनि सेम्पोलफोरखौ बुथुमनाय जादोंमोन आरो बे थावनिया गुबुंले नंगौ ना जायाखै बेखौ दासिमबो रोखा खालामनो हानाय जायाखै। हादोरारि राजालामायाव 2 बोसोरनिफ्रायबो सोलिबोनाय पाम्पनि हेंथायै बेयो गिदिर अजद नङा। जायगानि सुबुंफोरा बुङो दि पाम्पआ गाज्रि आरो आबुं नङा, जायनि थाखाय नोजोर होनाय आरो सामलायनायनि सायाव जिंगा सिदों। बिबानगिरिफोरा दा थासारिखौ खाथिनिफ्राय नोजोर होगासिनो दं आरो रायजो-राजाफोरा जगाय बिफाननि मावफारियाफोरखौ नेवसिगासिनो दं। बाथि खौराङाव दङ 57 बोसोर बैसोनि थगायसुला आयुर्वेदिक डक्टरखौ देरगाव पुलिसआ आयेन बेरेखा खामानि मावनायनि दायाव खायो। देरगाव पुलिसआ सनिबारखालि कमलदुवारा कलेजनि साखाथियाव 57 बोसोर बैसोनि रनजित चन्द्र सेनखौ खायो, जाय सासे आयुर्वेदिक देहा फाहामगिरि महरै सिनायथि होगासिनो दंमोन। सानजा कार्बि आंलंनि पुराना बरफथारनि थागिरि रनजितआ 2023 मायथाइनिफ्रायनो हाजरिका आयुर्वेदिकआव प्रेक्टिस खालामगासिनो दंमोन। कलकातानि गंसे आयुर्वेदिक कलेजनिफ्राय डिग्री लानायनि दाबि खालामगासिनो दंमोन। पुलिसआ मिथिहोयो दि बे कलेजखौ 2024 मायथाइयाव बन्द खालामनाय जादोंमोन आरो रनजितआ आसाम मेडिकेल काउन्सिलाव रेजिस्टार खालामाखैमोन। आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया थगायसुला डक्टर आरो लाइसेन्स गैयै लेबरेटरिफोरनि बांबोनाय जेंनानि सायाव गोसो होदों। बिथाङा सिलचराव सा 15 निफ्राय 16 नंखाय डक्टरफोरखौ हमनायनि बाथ्रा मख'यो आरो नोगोरारिफोरखौ जायखिजाया सन्देह गोनां देहा फाहामगिरिफोरखौ खौरां हरनो खावलायो। बावैसो जालांनाय जाथायफोरा डक्टर जेपि दासजों लोब्बा दं, जाय नंखाय MBBS डिग्री लानानै देहा फाहामसालि सालायदोंमोन। पुलिसआ सुबुं सावस्रिखौ रैखाथि होनो नाजागासिनो दं। 6थि खौराङाव दङ आसाम गभर्नरआ छठ पुजानि थाखाय हामलायथि हरो आरो दावबायारिफोरखौ फोथायनाय आरो साखोन-सिखोन लाखिनो थाखाय थुलुंगा होयो। लक्ष्मण प्रसाद आचार्यआ छठ पुजानि मुङाव रायजो-राजाफोरनि गेजेराव गोसो गोरबोजों हामलायथि बावहरो। रायजो बेंगिरिया गावनि बिबुंथियाव मुंख'यो दि बे फोरबोआ मिथिंगानि फारसे सिबिनाय, गोथारथि आरो मान होनायनि नेरसोन। बिथाङा बे बाथ्रायाव गोजोर होनानै बुङो दि सान इसोर आरो छठी मैयाखौ बावनाय छठ पुजाया भारतनि धोनि हारिमु आरो इसोरारि उनमोनथाइखौ दिन्थियो। रायजो बेंगिरि बिथाङा सिबियारिफोरा गोसो गोरबोजों फालिनो दैमा-दैसा आरो फुख्रिनि खाथि-खाला जायगाफोरखौ साखोन-सिखोन लाखिनो आरो फोथायनाय आरो खौसेथिनि गुमुरखौ रैखा खालामनो थाखाय थुलुंगा होयो। बिथाङा मिजिंथिनानै बुङो दि बे फोरबोआ समाजारि खौसेथिखौ बांहोगोन आरो खौसेथिनि जौगानायखौ थुलुंगा होगोन। 7थि खौराङाव दङ 2 गल्ड मेडेल देरहानो हादों हिमांशु सिंह दैमारिया। 3थि दामोदर मेम'रियेल अल इन्डिया अपेन काराटे चेम्पियनशिप गेलेनानै 2 गल्ड मेडेल देरहानो हादों हिमांशु सिंह दैमारिया। उदालगुरि जिल्ला भकतपारा गंसे माझगाव गामिनि बिफा सन्जय सिंह दैमारि, बिमा बजयन्ती दैमारिनि फिसाज्ला 12 बोसोर बैसोनि हिमांशु सिंह दैमारिया थांनाय 18 आरो 19 अक्ट'बराव उरिष्यानि भुबनेश्वराव खुंजानाय 3थि दामोदर मेम'रियेल अल इन्डिया अपेन काराटे चेम्पियनशिप 2025 आव बाहागो लानानै 12-13 बैसोआव सेथि मासि आवग्रिना 2 गल्ड मेडेल देरहानो हादों हिमांशु दैमारिया। 8थि खौराङाव दङ आसामनि गिबि मन्थ्रिया जुबिन गार्गनि लेगेसिखौ जौनि अनगायै देंखोनि गेजेरजों संरैखा खालामनायाव गोसो होदों। आसामनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुङो दि रोजाबगिरि जुबिन गार्गनि लेगेसिखौ जौजों सोमोन्दो लाखिनायनि अनगायै बिथांनि देंखो आरो सोरजिथायनि गेजेरजों गोसोखांनांगौ। बिथाङा गावनि अनसायगिरिफोरखौ खावलायो दि बिथांनि गोसोखांथियाव हारिमुआरि थानसालि एबा गोथार थावनि महरै खामानि मावनो हानाय गोसोखां खाम्फा लुफुंनायनि सोरखारनि मावथांखिखौ मदद होनो थाखाय।
बेजों लोगोसे गिबि मन्थ्रिनि बिबुंथिनि फिननायाव एजेपिनि गाहाय लुरिनज्यति गगৈ बिथाङा बुङो दि जों जुबिन गार्गखौ मान होनाय समाव दोरोङारि नेमखान्थिफोराव जेबो हेंथा होनो हानाय नङा। बिथाङा बुङो दि जौजों लोगोसे दोरोङारि मान बावनाया हारिनि हारिमुआरि मोनथाय आरो बेफोर नेमखान्थिफोरखौ नेवसिनायनि थाखाय गिबि मन्थ्रिखौ सोंखारिदों होनना फोरमायनायखौ मिथिनो मोननाय जादों। अब्ला दिनैनि खौरां फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों।